गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लादों जोङो लेखाखौ बोरै बाइन्डिं खालामो बा जोङो लेखाखौ प्रिन्ट खालामखांनायनि उनाव बोरै आथा लागायो बेनि सोमोन्दै भिडिअ' दिन्थिगोन मोनसे। बियो जाहैबाय सिमोन साफ्रिनि बिएन प्रिन्टिं प्रेस। गामियारि सोलोंसालि आंनि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे नोंथाङा आंनि मोजां भिडिअ'फोरखौ थाबैनो मोननो हायो। आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबायबा जोङो भिडिअ'खौ जागायदिनि। नोंथांमोना नायलांनो हागोन, एसेबां बोलोनि खामानि गैया, हारसिङैनो माबायदि बाइन्डिं खालामदों। नैयाव मोनसे आथा दङ, बे आथानि मुङा मा बियो आबै? गाम आथा होनना बुङो बेखौ। बेजों बाइन्डिं जायो। बियो कभार, नै बिदि बाइन्डिं जादों आरो बियो। नैबे मोनसे इयाव कभार थायो, बे कभार बियो, बेखौ कभारखौ होनानै बेयाव होना होदों। बिनि उनाव हारसिंनो बेखौ सुइचखौ थुना होनाय लोगो लोगो गावनो लांगोन, बियो जानाय लोगो लोगो गावनो बोखांनानै होगोन आरो हेगारना होयो गावनो। दानिया सुइचखौ थुना होबाय, नायलांलाय नै हारसिंनो हगारना होगोन बियो। आथाया सिथाबनाय लोगो लोगोनो हारसिंनो हगारगोन बियो, हगारबाय हारसिंनो। दा बेबायदि आरो दा लेखाखौ बाइन्डिंफोरखौ बेबायदि बानायनाय जायो। आरो नै बेफोरबायदि सानजारि खाम्फा, बेयावनो बाइन्डिं खालामदोंमोन। बेफोर लेखाफोरखौबो बाइन्डिं खालामखांबाय बे मेचिनावनो। सोदोमस्रि, खुगा लाइसि, नैथि बिसान, नैबेखौबो बानायखांबाय। बेफोर जानानै थांजोब्बाय। खामानिफोरा बेयावनो जाजोबो। सैथोनि आगान, बिसम्बि, बेखौबो बानायखांबाय। आरो नैबे जोंहा सानजारि खाम्फा, बे सानजारि खाम्फाखौबो बेयावनो बाइन्डिं खालामदोंमोन। आरो बेयावनो डिटिपिबो खालामदोंमोन, बेयावनो माखासे डिजाइनखौबो खालामनाय जादोंमोन। नैबे मेचिनावनो बानायनाय जादों। दा बे प्रेसआ दङ जोंनि सिमोन साफुरि सानजारि नोगोराव। मोनसे नायल' जाल' मोनसेल' दखान आरो मोनसे काट दङ। बे काटखौ नोंथांमोना नायनानै ला। नैबे बिएन प्रिन्टिं प्रेस। नोंथांमोना बेयावनो माखासे डिजाइन, माखासे लेखाफोरनि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन। बेनो, बेजोंनो माखासे बाइन्डिंखौ खालामो आरो जोंहा बिएन प्रिन्टिं प्रेसनि आमाय, जोंहा नैबे मालिकआ बेनो, नैबे बिथाङानो हारसिंनो सालायजोबो। बेखिनि जिखिनि खामानि थायो बेफोर खामानिखौ नैबे आमायानो खामानिखौ फोजोबजोबनो हाखायो आरो। नुबाय जानांगौ लेखाखौ बोरै बाइन्डिं खालामो। बेखिनियानोमोन।